वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सान दिनै सारा बुहुमावनो बे आबहावा सानखौ खुंनाय जादों। गिबियाव दिनै नैबे 5 जुनखौ 1972 बाहाय इउएननि बे स्टकहोल्म होननाय बे एसेम्ब्लियाव मोनसे डिसिसन लादोंमोन सुबुं एनभायरनमेन्ट बेखौ थिग खालामनो थाखाय आबहावाखौ थिग खालामनो थाखाय आरो बिनि उनाव फैयै 1973 आव डिसकासन जादों इउएनआव आरो इउनाइटेड स्टेट आमेरिकायाव बिनि उनाव 1974 आव फार्स्ट टाइम नैबे मुलुगनां सुबुं आबहावा बा 5 जुनखौ खुंबोनाय जादों। दिनैसिम 50 इयार्स जाबाय 50 बोसोर सोलिदों बेखौ खुंदों आरो बे खुंनायनि मेन जाहोनानो जादों मा मुलुगनाङै जोङो सुबुं मा होनो एनभायरनमेन्टखौ बेखौ थिग खालामनो थाखाय बेलेन्सखौ लाखिनो थाखाय बे आबहावा बे सानखौ खुंनाय जादों। बाथ्राया जाहैदों मा बुहुमाव बिफां लाइफां थायोबासो जिब जुनारा थागोन बे आरो जिब जुनार थांना थानोबा बिफां लाइफां नांगौ बेजों सोमोन्दो दं। दा बेखौ नोजोर लाखिनानै बे सुबुं माने वर्ल्ड वाइज बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे बा मुलुगनां सुबुं मा होनो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सानखौ खुंनाय जादों। जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनै सेकेन्ड टाइम नैथि बोसोर जाबाय। थांनाय बोसोर बे 5 जुनावनो बेखौ जोङो अबजार्भ खालामदोंमोन सेलेब्रेसन खालामदोंमोन। सेलेब्रेसन खुंनायजों लोगोसे थांनाय बोसोरबो जोङो बे मावखुलिनि सौहदावनो कम्पाउन्डआवनो जों बिफां लाइफां गायदोंमोन आरो बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेखौ फार्स्ट डे हिसाबै जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानानै बेखौ जों खुंदोंमोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ लिड लानानै खुंनाय जादोंमोन आरो दिनै बे एखे दिन 5 जुन बे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मुलुगनां सुबुं मा होनो आबहावा सानखौ नैथि खेब हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दैदेननायाव जोङो सिमेन्ट सानजारि नोगोरनि सिङाव थानाय इउएन एकाडेमिनि बिल्डिं बा स्कुल कम्पाउन्डआव बेखौ जाफुंसारनाय होदों बिफां लाइफां गायदों आरो बाहाय बाहाय दिनै जोङो मा होनो पाइकास आरो बकुल बिफां 50नि एबभ जों बेखौ गायदों आरो गिबि सेकेन्ड बा नैथि सान हिसाबै बेखौ जोङो मोनदों। जोङो मोजां मोनाखै जोंहा बे दंफां बिलाइफां गायनायजों लोगोसे जोङो जोंनि आबहावाखौ जाहाथे जोङो मोजाङै लाखिनो हायो। आं दहाय बुंनाय बायदियैनो बिफां लाइफां थायोबासो जिब जुनारा थागोन आरो बिफां लाइफां थायोबासो जिब जुनाराबो थांनानै मोजांनो जिउ खांनो हागोन बेखौ सोमोन्दो लाखिनानै बेखौ गायनाय जादों। जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजोंनो बा नैबे वर्ल्ड वाइज एनभायरनमेन्ट डे बा मुलुगनां सुबुं मा होनो आबहावा सानखौ खुंनायजों लोगोसे आं मेसेज होदों दिनै जे बिफां लाइफां थायोबासो जोङो मानसि हारिया बा जिब जुनारा थांनानै थानो हागोन आरो बिफां लाइफां गैयाबा मानसि बा जिब जुनाराबो थांनानै हाया बेजों सोमोन्दो दं। बेखौ नोजोर लाखिनानै जोङो दिनैनि दिननिफ्रायनो साफ्रोमबो जाहाथे फरायसा बा साफ्रोमबो सुबुङा फांनै बिफां गायो आं बिसोरखौ बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो बे सान नङाब्लाबो साफ्रोमबो सुबुङा जाहाथे जोङो बिफां लाइफां गायो जानाय बिफां लाइफां जेरै थाइजौ दङ आमलाइ दङ खान्थाल दङ गुबुन बिफां दङ आरो मोनजायै बिफां दङ सिगुन दंफां दङ आगर दंफां दङ ओमफ्राय गोबां रोखोमै रोजा माबानि हारिनि बिफां लाइफांफोर दङ बेफोरखौ गायनांगौ आरो बेजों लोगोसे जोङो बर'नि बा जोंनि समाजनि इक'नमिक ग्रथखौ खालामनो थाखायबो जोङो बिफां लाइफां गायनानै जाहाथे इन्सुरेन्स हिसाबै जोङो गायना दोननानै 15 बोसोर 14 बोसोरनि गेजेराव बा 20 बोसोरनि गेजेराव जोङो बिफांनि फिथाइखौ मोनो मुल्यखौ मोनो माबाखौ दामखौ मोनो बेजोंबो जों मोनसे साबलम्बी जानो हागोन जिउ खांनो हागोन जों बेखौ मेसेज होदों। बेनिखायनो जों आसा खालामदों नैबे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे बेनि गेजेरजोंबो जोंनि इक'नमिक ग्रथआ मोनसे लाइनाव फैगोन बेखौ जों खावलायदों आरो साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आं खावलायदों दिनै जे
सासे गथ'आ जोनोम जानाय लोगो लोगो बिनि मुङाव बिफां फांनै फांनै गायनांगौ। बे रोखोमै जेराव गायजेननायनिफ्राय लानानै 15 बा 16 इयार बा 20 इयारसिम बे बिफाङा गिदिर जायो आरो गिदिर जाखांनायनि उनाव बे इन्सुरेन्स हिसाबै जा बिफां गायनाय बे इन्सुरेन्स हिसाबै बे बिफांनि दामखौ मोननानै बे गथ'सा जा हौवासायानो जा फोरोंनायनि मोनसे खाबुखौ मोनो, मुल्यखौ मोनगोन, भेलुखौ मोनगोन। बे रोखोमै फैबाय जों थानाय मेसेज समाव होदों। बर' कसारि गावआरि खुंथाइनिफ्राय नोंथाङा जिथु बे डिपार्टमेन्टनि हिसाबै फैबाय थानाय समाव बिफां लाइफांखौ लानानै मा हाबाफारि लानो सानदों? बे जोबोद मोजां बाथ्रा जोङो सानबाय थादों, आं रायलायगासिनो दङ। जोङो थांनाय बोसोरनिफ्राय लानानै बोसोराव 2.5 लाख बिफां 2.5 बिफां 2.5 जोङो 22 डिस्ट्रिक्टआव बिफां लाइफां गायनायनि टारगेट दं। नाथाय प्रजेक्टखौ खालामदोंमोन, हास'वाखै। अब्लाबो नेक्स्ट नैबे फैगौ इयाराव बोसोराव जोङो बोसोराव 2 लाख बिफां लाइफां गायगोन। बाहाय गासिबो दाम गोनां दाम गोसा बिफांफोर गायगोन जों। सेगुन गायगोन, साल गायगोन, ओमफ्राय आगर दंफां गायगोन, ओमफ्राय गुबुन गुबुन माने मा होनो सासि बे रोखोमै मुल्यबान दंफांफोरखौ गायगोन, जायै दंफांफोरखौ गायगोन, जानाय दंफांफोरखौबो थाइजौ, खान्थाल, लिसु बेफोरखौबो गायगोन। बेफोरखौ जोङो प्लान दं। बेखौ जोङो फैनाय बोसोरनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो जिल्ला वाइजै जोङो सप्तासे दंफां गायनाय हाबाफारिखौ लागोन। 5 जुननि फैगौ 5 जुननिफ्राय स्टार्ट खालामनानै 12 जुनसिम जोङो गायनायनि बेखौ प्लानखौ लागोन। आरो बे रोखोमै सानदों जोङो जोंनि बर'फोरनि न'खरफ्राव बारि खना खनला बा एसे सोन थानाय हाफ्राव बे बिफां लाइफांखौ गायोबा मोजां जागोन। आरो बिफां लाइफां गायनायजों लोगोसे आबहावायाबो मोजां जागोन, बिनि बेसेनखौबो मोनगोन। बे रोखोमै जों लांनो सानदों आरो जाहाथे जोङो बर'फोरनि इक'नमिक ग्रथ रां राशिया जाहाथे जौगानो हायो, बेखौ जों नोजोर लाखिनानै खामानि मावगोन।